हेल' गाइस खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना नुदों आंखौ दिनै मा महराव दङ नोंथांमोना नायनानै ला आं दायो एसे दिनै आंनिया मुडा माहाय बेलेग जाबाय माथोआ एसे थरायदो नुनानै मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोना आं मा जानो थांगासिनो दङ आदसा थ' बिथिंगाले देखायथ'आ लोगोफोर गासैबो समजों लोगोसे गोरोबलांनांगौ जायोथ' बेबायदियै आंनियाबो आखु दाखु जाबाय ओमफ्राय दा दिनै नोंथांमोना नुनानै मिथिखाबाय बिथिंगाले मिता जिरायनानै दङ बिथाङा जाहैबाय मिता आरो बिथिंगाले खैनाखौ ना देखायथ'आ खैनाखौ नुबा भिडिअखौ नायनाय नङा ना बेनिखायनो खैनाखौ ना देखायथ'आ बिथिं जामाने आनै दङ आदसा थ' दिनै आंनि गोथार जुलि माने इमारजेन्सियै फाथिनो गोनां जाबाय बेखायनो खबर होनाय जायासै गाज्रि दामोन थ' बिथिंगाले रायजो राजा गासैखौबो लेंनानै दा दिनैहाय रायजोनि नेमखान्थि बायदियै दिनै जोंनि गोथार जुलिखौ लानो सानदों बिथिं बिनानावा देलायगासिनो दङ जोंखौ बिथिंगाले बिनानाव हाय हर बिथिं बास थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला आरो खैनाखौ नुगोर' माहाय लाखैयो दा देखायथ'आ खैनाखौ नुबा भिडिअखौ नायनाय नङा ना मा बुङो दसे उनाव नायनो हागोन धैर्य थ' आंखौथ' नुबाय थायो नङा आंनि भिडिअ आरो आंखौ नुवाबा सोरखौ नुगोन थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था हेल' बे भिडिअ इउटुबाव नायगोन ना Orang Kedan. Yo. नोंथाङा जेरावबो थाङा मानो जोंनि बे हाबाफारियाव नोंथांखौ जिरायनो थाखाय जोङो खावलायनाय जाबाय मानगोनां नखरनि बिगोमा मानगोनां नखरनि बिगोमा मामार बर'खौ नोंथाङा जेरावनो थायाथों मानो जोंनि बे हाबाफारियाव जिरायनो थाखाय नोंथांखौ गुरै खावलायनाय जाबाय जोंनि गथ'आ देरि आंना लासारि नंगौ जोंनि गासिबोनि गोथार जुलिनि हाबाफारि